खुलुमबाय लोगोफोर, गासिखौबो बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोदान रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामैनो दङ। बिदिबा फैदो दिनैनि माखासे गोनांथार रादाबफोरखौ फारियै नायलांदोनि। गिबि रादाबाव दं, भारत हादरा कर'नाजों मैखोमै मोगा-मोगि जानानै हादरा हालाय-हाफाय जानाय समावनो भारत हादरनि फारसे हेफाजाब खालामनो मुलुगनि गोबां हादरफ्रा आवगायबोदों। बे समाव भारत हादरनि आंगो लोगो फ्रान्स हादरा भारतनो गं 20 गोबां अक्सिजेन लानो हानाय जेनेरेटर, गंबा अक्सिजेन दोननो हानाय कन्टेनार, जाय सानसेयाव 10,000सो बेमारिफोरनो अक्सिजेन राननो हायो आरो 28 बार हाबनो ओंखारनो हाग्रा हरगोन होनना रादाय होदों। गुबुन फारसेथिं इउनाइटेड आरब एमिरेट्स, चाइना, पाकिस्तान, जार्मान, आमेरिका आरो मुलुगनि गोबां हादरफोरानो हेफाजाब होनो ओंखारबोदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ससियेल मिडिया बाहायनायाव सांग्रां जा। WhatsApp ग्रुपआव DGPनि सावगारि होना जोबथेसालियाव सासे बर' लाइमोना। खौरांनि बायदिब्ला बाक्सा पुलिस बिफाना पंकज गयारिखौ बरबरि थानानि सिङाव थानाय दिखिनकुसि गामिनिफ्राय एरेस्ट खालामबाय। पंकज गयारिया बर' गोदान भाइरेल भिडिअ मुंनि WhatsApp ग्रुप खुलिदोंमोन। बे ग्रुपनि एडमिना मानगोनां DGP भास्कर ज्योति महन्तनि सावगारिखौ पुलिसनि ड्रेसआव थानाय बे ग्रुपनि प्रफाइलाव बाहायदोंमोन। बे ग्रुपनि गेजेरजों खायसे गाज्रि सावगारि आरो भिडिअफोर शेयार खालामोमोन। बिनि ओंथाय बरबरि पुलिस थानायाव केस होनायलाय बे केसनि जोहैनो पुलिसआ एरेस्ट खालामबाय होनना बाक्सा जिल्ला पुलिस बिफाना फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों। दुखुनि खौरां, बर'नि बयजोंबो सिनायजानाय इउटुबार राजा खुंगुरनि ड्रागन बिफांखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा एबा सिखावआ आद्रि खालामदों। बिथां राजा खुंगुरा गावनि भिडिअजों फोरमायदों दि सोरबा सिनाय मोनै सिखावआ फांनै ड्रागन बिफांखौ खावना लांदों होनना बिथाङा बुंथिदों आरो बिथाङा बिनि सायाव बुंदों दि बेयो जोबोद दुखुनांथाव होनना आरो बेखौ बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों गायदोंमोन आरो बेवहाय गोबां रांबो खरसा जादों होननानै गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। नोंथांमोना राजा खुंगुरनि इउटुब चेनेलाव नायबानो जाबाय, भिडिअखौ नुनो मोनगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे गोनांथार खौराङाव। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया गोनांथार थांखि लादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमाया मोनथि होनाय बायदिब्ला गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमानि सिङाव थानाय गासै कलेज आरो इनस्टिट्युटफोरनि खुंफुंजानो गोनां गासै आनजादफोरखौ 22 एप्रिल अदेबानि दिनैनिफ्राय फैगौ मे दाननि 11 खालारसिम बन्द' खालामथ'बाय होनना मिथिहोदों। बिसायख'थि फिथाइ ओंखारनायनि उनाव रावबो देरहानायनि रंजानाय एबा रेलि खालामनो हानाय नङा होनना बिसायख'थि आय'गआ गोख्रों फोसावदों। आसामजों लोगोसे गासै मोन 12 रायजोनि बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइया फैगौ 2 मे खालि फोसावनाय जागोन। बेनि गेजेरावनो भारतनि बिसायख'थि आय'गआ मोनसे गोनां थांखि लादोंदि देरहानायनि उनाव जेबो रोखोमनि रंजानाय एबा रेलि खालामनो हानाय नङा होननानै। लोगोसे बिजाथिया देरहानायनि फोरमानलाइ लानो थाखाय 2 बारा सुबुं लांफानो हानाय नङा। कर'ना महामारिनि गिख्रंथाव थासारिनि फारसे नोजोर लाखिना बे थांखिखौ लादों होनना बिसायख'थि आय'गआ फोसावदों। दिनैनिफ्राय कामरुप मेट्र' जिल्लानि गासै स्कुल कलेजफोरा बन्द' थासिगोन। आसामाव कर'ना जिउसानि बारदेरनायखौ नोजोर बोनानै सोरखारा होनाय नेमखान्थि बायदियै जाय जिल्लायाव 1000नि गोबां COVID-19नि एक्टिभ केस मोननाय जायोब्ला बेफोर जिल्लाफोरनि फरायसालिखौ थाखो 8 सिम आबुङै बन्द' खालामनो बिथोन होनाय जादों। आसामनि गाहाय जिल्ला कामरुप मेट्र'आव 1000नि गोबां कर'नानि एक्टिभ केस मोननाय जादों। कामरुप मेट्र' जिल्ला खुंगिरिया गासै सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फरायसालि, मुलुगसोलोंसालि, कलेज, इनस्टिट्युट आरो हस्टेलफोरखौ मे दाननि 11 खालारसिम बन्द' खालामनो बिथोन होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। श्रीरामपुर गेटआव कर'ना टेस्ट खालामग्रा थावनियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दावबायदों। हादोर नाङैनो कर'ना जिउसानि थासारि। आसाम रायजोआवबो सानफा एफा सानफ्रोमबो कर'ना जिउसाया बारानिफ्राय बारा गोसारनायखौ नोजोर बोनानै थांनाय सुनिबारनिफ्राय सोनाब बेंगल आरो आसाम सिमा श्रीरामपुर गेटआव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय हाबफैनाय गासै सुबुंफोरखौ कर'ना टेस्ट खालामनायजों लोगोसे गासै गारिखौबो सेनिटाइज खालामनाय जादों। बे थावनियावनो मैया मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो गसाइगाव दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि सोमदोन नार्जारजों लोगोसे एबसुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफोरा दावबायफैयो। बेनि गेजेरजोंनो बिथां दिपेन बर'आ बुंथियो दि श्रीरामपुर गेटआ आसामाव एबा सा-सानजा रायजोआव हाबग्रा दरखं। बे जायगायाव दिनै गिख्रंथाव कर'ना जिउसानि टेस्ट खालामनो लानाय हाबाफारिया बाख्नायथाव। बिनि थाखाय आसाम सोरखार, सावस्रि बिफान आरो पुलिस बिफानखौ साबायखर होयो होनना बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना रादाबखौ मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालाम। आरो दासिमबो आंनि बे बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे उननि समाव आं बेबायदिनो रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना नायनो हानाय बायदि। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।